लोगोफोर दायो बेलासिनि सममोन आरो जोङो दा क'क्राझारनि मोनसे बिटिआर सरकारजों खुंजानाय मोनसे जोलुर बादायलायनायाव जोङो थांनो नागिरदोंमोन। दा देलायगासिनोमोन जों बयबो। दा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोयो बिराद गोबाव जाबायमोन। दा आंनाव ब्लगाबो बारा गैया। दायो सानथामनि ससे आंनाव ब्लग खेबनाय दंमोन आरो लोगोफोरा दा बेखौ नोंथांमोननो देखायनो सानदों। गारियाव गाखोजोब्बाय नै। गारियाव फुरा गारियाव गाखोजोब्बाय नै थांसै। Boroland Territorial Region BTR আৰু মেঘালয়ৰ গাৰো হিল অটোনমাস এণ্ড ডিষ্ট্ৰিক্ট কাউন্সিল সহযোগিতা আগবঢ়ালে আপোনালোকৰ পৰা আমি একেই बियो नेक्स्ट डेनिमोन आरो लोगोफोर। दा जोङो 16 थारिखनिमोन आरो बियो। जों बेयाव रेडि देलायखानानै थांबायमोन। आं भिडिअखौबो मोजां खेबनो हायाखै, एकदम केमेराफ्रा मावला मावलि जाजोबनाय आरो लोगोफोर। दा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा लोगोफोर। नै जोंहा बल खेलायाव सफैबाय, देलायखाजोबना फैबाय आरो एखे सिथाव मोनजादों जोंहा नै। जिन्हें एक स्तर की ऊंचाई छूने का सुनहरा मौका मिलेगा। आइए नंबर 21 रिपुल ब्रह्मो, जर्सी नंबर 24 फुक्का बसुमतारी, जर्सी नंबर 18 जंगला ब्रह्मो, जर्सी नंबर बियो हाफ टाइम समनि लोगोफोर। दायो चाकमानिफ्राय फैनाय सासे प्लेयारा मेथाइ खननो नागिरदोंमोन। दा नोंथांमोना खोनासंलांदो। I will just take a few moments to spell a few words on behalf of Chakma District Council. My dear friends, you might have seen our performance. Yes. Our performance in the field is the weakest performance in this tournament. No! Because the result in the field is well predicted much before we join this tournament. It is very unfortunate to reveal the fact our Chakma Autonomous District Council is created in 1970 and this 2022 is, but it is unfortunate to inform you that in the fields of games and sport, thank you. that is why before I wind up my few words, I would like to thank once again the managing committee and the BTC that please, because of their initiative, we have seen the hospitality and the love of this Bodoland. We cannot forget. बियो लास्ट डे सिमनि फाइनालनिमोन आरो लोगोफोर। बियो 20 थारिखनिमोन। जों बेयाव एकदम रेडि जानानै थांखाबायमोन ओइदिनखालिबो। जोङो दायो थाबायगासिनो जिरायनो। जाहांबाय, रेडि जाबाय एकदम।
फैगोनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिनि उनावहाय फावथिना नार्जारि जाहांगिला बसुमतारि सृष्टि ब्रह्म দাঙি ধৰিব আহক আমাৰ আজি এই সাংস্কৃতিক সন্ধিয়াৰ এটা অংগ হিচাপে আমি উপভোগ কৰোঁ ৱাংগালা নৃত্য The fun and the thrill is about to begin. Semi-final match ISPL 2022. गाव-गावनि जायगायाव नेशनेल एन्थेमनि थाखाय गसंनो खावलायबाय। जों फैबायमोन लोगोफोर प्रग्राम जोबनानै जों न'आव थांनो फैबायमोन जों गारियाव दंमोन दायो आं ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।